खुलुमबाय रायजोफोर बयनिसिमबो फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जालायबाय। आङो भिडिअ बानायाखैमोन, माने गारमाया फुङाव बानायनोनो हाया, आंना भिडिअ बानायनो हाया, आङो रायलायनोबो हाया। ओरैबायदि माने होथेजोबनानै थानाय बायदि मोन्दों गारमाखौ, माने माथोआ थरायदों आरोना, गारमा थरायदों आंना एसे माने ओरैबायदि फुङावबो माने रायलायनोनो हाखाया बेबायदि अबस्थामोन आरो। तो आङो मैयाहाय माने एसे मारा होदोंमोन, माने दा बेसरनि सिजन ना, बेसर एसे मारा होदोंमोन आरो। तो बेहायनो एसे हाद्रि थाद्रि हाबनानै बिराद माने जाम जानानै दङ। दा बे जामा ओंखारबासो एसे थिग जागोन आरोना। तो थेवब्लाबो आङो दिनै नैबे भिडिअखौ बानायथारनाय जाबाय आरोना। आरो भिडिअस लाबोबाय थाग्राखाय रायजोफोर फैनो मोनाब्ला बिराद माने लांदां लांदां मोनबाय थायो बोरैबा। तो खामानियानो बेनो जिहेतु ना, आरो लाइभआ बिदिनो बेकार। तो बेखायनो आंबो दिनैहाय नैबे ससियेल मिडियायावनो हाबनानै दङ रायजोफोर। तो नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा, आरो बेबायदिनो आङो हानायमानि भिडिअफोर लाबोगासिनो आरो। बेकार जिहेतु ना, दिनै बाहेरायाव थाङोब्लाबो गोबांथार माने बेबायदि खस्थ' माने सैमा बायदि जानाङो आरोना। दा गासैबो खामानियाव नङा, किसुमान खामानियावहाय दा बाहेरायाव थानायाबो बयनिबो थाखाय नंजोबा आरोना। तो थेवबो आङो दा बेवहायनो हाबथ'नानै दंथ'यो आरो एसे मावलांबाय थानो सानदों आरोना। तो उपाय गैया जिहेतु बेकार जानानै दङ, दा मा खालामनो ना। तो जेन' आङो नैबे समावहाय दिनै एसे टपिकआ आलादा रोखोमनि जागोन आरोना। तो आङो आपडेट्स लानानै फैनाय जादों। जितु बे आपडेट्सआ जाबाय जोंहा नै दा जितु पलिटिक्स, एसे पलिटिक्सनि सायावहाय सावरायनि। तो जोंहा इलेक्सनबो फैनो थांगासिनो ना, दा जोङो भट होनो मोनसिगोनलाय आरो बयबो भटखौथ' होनांसिगोनलाय, माबा मोनसे मोनबाबो मोनाबाबो जोंहा बयहाबो मोनफा मोनफा बयहाबो अधिकार दङ जिहेतु ना। इण्डियानि सिटिजेनशिप आरो नागरिक हिसाबै जोङो भटखौ होखानांगोन बयबो ना। मोननाय मोनैया बियो उननि बाथ्रा। तो सरकारा माबाफोर अननानै होयोबा, अनसुंथाइ होयोबा बेखौ मोनगोन, आरो होआबाथ' आरो जेबो गैया, नङा होमबा। दा जियानो हक गोबांफोरा बेबायदिनो मोनसावगासिनो आरो मोनबाय थागोन बेबायदिनो ना। तो सरकारखौबो सापर्ट खालामनांगोन आरो। दा जेन' पलिटिक्सआ ओरैबायदि मोनसे गेम ना, तो आसरित मा बुस्थु बियो। जों फिसा फिसौआसो सिङाव थरखा जालायबाय थायो ना, थरखा थरखि मोनाबाथाय जोङो एसेयावनो बोराबलायो ना। मानसिफोरनोथ' आरो मा, मानसि जाथिनो मोननायखौल'सो नांबाय थागौ सानफ्रामबो ना। तो मोननायखौल' नांगौ, मोनाबाथाय आरो मोजां नङा मानसि जाथिया जेब्ला मोनगोन अब्ला बिराद गोजोननाय मोनो। खालि मोननायखौल' नांगौ आरो मोननायखौल' नागिरो मानसिया ना। तो मानसिफोरा सुबिदा बादि खालि मोननायखौ नांगौ आरोना। ओरैनिफ्राय ओरै नै जोंहा भटनि सम, आरो दा बिराद पलिटिक्सनि बारा बारबाय, आरो नै बैसागुनि सिगांनो जानायनि गोबांथार चान्स दङ ना। तो जोङो मिथिनो मोन्दों पलिटिक्सआ ओरैबायदि डेन्जारास गेम। आरो आं मिथिनो मोनो आरो पलिटिक्स होनबाथ' आरो माने थगायनानै जानाय होननानैसो आं मिथिनो मोनखायो पलिटिक्सखौहाय ना। जाय बाथ्रा बुंनो रोङो आरो जाय थगायनानै जानो हायो बेनो मोनजायो आरोना। जाय लिगेलाव थायो बियो गोरिब जालांगोन आरो दुखिया जालांगोन ना। तो बेखायनो लिगेलाव थायैफोरा खामायनो हायो आरोना। नाथाय लिगेलाव नोङो जुदि एकदम धोरोमिया जानानै थायोब्ला जेरावबो नोंहा जेबो माबा गैया ना। तो जोङो बेखौहाय मिथिनो मोनो। थगायनो हायोबा खिन्थु मोनजाबाय थायो। दा जेन' मोनसे समावहाय जोङो दिनैहाय जितु पावाराव दं मानगोनां हाग्रामा महिलारि सार ना। तो आरो लोगोसे बेबायदिनो दा मामानि सरकाराबो दंफायो ना। मोनसे समाव जेब्ला हाग्रामा महिलारि साराहाय पावाराव गैयामोन, तो जोङो बै समाव एसे मामाया मा बुंलांदोंमोन जोङो बयबो रायजो राजाया निस्सय गोसोआव दंखायो जानांगौ ना। हाग्रामा महिलारि सारनि सायावहाय गोबांथार बेबायदिनो बुंलांदोंमोन। आरो पलिटिक्सआव जाखायो आरोना बेफोरो ओरैबायदि माने दान्थे बिदान्थे, ओरैबायदि गेम ना। नाथाय गोरोंफोरनि थाखाय जेबो नङा, जों मिथियैफोरनि थाखायसो ना। जोङो ओरैनो गावजों गाव नांलायबाय थायो, नाथाय गेमिं गेलेग्राफ्रा मालाय बेफोर जेबो माबायानो गैया ना। तो जोङो मिथिनो मोनखायो। आङो एसे क्लिप्सखौ होलांदिनि आरो इन्टारेस्टिं। तो मामाया मा बुंदोंमोन हाग्रामा महिलारि सारखौ मोनसे समाव ना। এখন নরেন্দ্র মোদীয়ে পঠাইছে আৰু ভিচি দিছে
এতিয়া মেকুৰীৰ দৰে পিঠাখন কাটি আছে। মেকুৰীবিলাকক এই অধিকাৰ কোনে দিছে টকা খাবৰ কাৰণে? হাগ্ৰামাই দিছে। তো হাগ্ৰামাৰ কি ঘৰৰ টকা নেকি? এইটো কি মাল হয়? ক'ৰ পৰা আৱিষ্কাৰ হ'ল এইটো VCDC? বিজেপিৰ চৰকাৰ অহাৰ লগে লগে এই VCDC পাৰ্টিক জেলত ভৰোৱা হ'ল। মই অসমৰ মন্ত্ৰী, ৰাইজে পাতি দিয়া মন্ত্ৰী, হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে কয় হিমন্ত বিশ্ব শৰ্মাক BTCত সোমাব নিদিওঁ। চাওকচোন কিমান সাহস। সাহসৰো এটা সীমা থাকিব লাগিব। টকা আমি দিম আৰু আমি ইয়াত সোমাব নোৱাৰো। তো जोङो नुनो मोनबाय बयबो क्लिप्सखौ आरो बुजिनो मोनखाबाय मामाया मोनसे समावहाय हाग्रामा सारखौहाय मा बुंलांदोंमोन ना। तो आरो दिनैनि नैबे समाव जोङो BPF जोंनो बेबायदि ज' थानायखौ जोङो नुफिननो मोनलायबाय आरोना। जोङो बयबो मिथिनो मोनखाबाय पलिटिक्सआ मा बुस्थु नङा होनबा। भिडिअ क्लिप्स नुबाय आरो जोङो मिथिनो मोनखाबाय बे भिडिअ क्लिप्सनिफ्रायनो पलिटिक्सआ मा बुस्थु ना। तो बिदिनोसै दानिया बिदिब्ला जोबथारनायाव जोङो नायदिनि जोंनि दानि ना BTCनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारी सारनि जितु हाहक जों बे हाहकखौ एसे नायदिनि आरोना। तो बिनिफ्राय आङो दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो फोजोबनाय जाबाय। आङो क्लिप्सखौ होनानै भिडिअखौ फोजोबबाय। गोजोन्थों, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। सर मैं एक बात याद दिलाना चाहता हूँ, वो 2003 10 फरवरी का एकॉर्ड और ये 2027 जनवरी का जो पीस एग्रीमेंट हुआ, इसमें थोड़ा और इम्प्लीमेंटेशन का बाकी है, उसको करना।